खुलुमबाय अनदायग्रा आइ आफानि बिदा फंबायफोर दिनै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय जोङो दिनै जुलाइ अखाफोरनि 13 खालारनि गेजेरजों बे बिनाय हाबाफारियाव जोङो गुबुन गुबुन दिनावबो दिनै बे मांखरसालियाव फैयो आरो दिनैबो जोंनि गेजेराव सानैसो जाय फोथायगिरिफोर जोंनि गेजेराव आं बिथांमोननाव माखासे मोगा मोगि लानो सानदों आरो बिथांमोनखौ गिबियावनो आङो बरायनाय थाबाय ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय दे गोजोन्थों गोजोन्थों अनदायग्राफोर जों दा नुनो मोनदों बे मांखरसालियाव गोबां फोथायगिरिफ्रा आलफनसनि बे खाम्फा फसंनाय बे मांखरसालियाव सोरबा सोरबा हा लादों आरो सोरबा सोरबा बेबायदिनो बिबार सोरबा सोरबा केन्डेल सावनानै गावनि न'खरनि जेंनाफोरखौ लानानै फोरमायनो थाखाय गाबख'नो थाखाय फैदों दा बिसोरनावबो आङो सोंनोसै आदसा नोंनि मुं आरो बबे पारिसनिफ्राय आरो मा थांखिखौ लानानै नों बे जायगायाव फैदों एसे बुंनो हागोन ना देनाय आंनि मुङा पेट्रस बसुमतारी आं रौता पारिसनि गामि निरधनस्री कुटिनि आङो आं बेयाव फैनाया आंनि मेन थांखिया जाबाय जोंहा आदा दैमालुनि फिसाजो जा आलफनसा बर' नार्जारिया दिनै बियो संसारनिफ्राय रुंसारि जालांबाय इसोरा आं फोथायो आसा खालामोदि फिसाया नोंथारगौ बियो इसोरजों लोगोसे दंहैयो सोरगो रायजोआव होननानै आं फोथायो आरो आं बाव फैनाय थांखियानो जाबाय बे बेवहाय आं फिसा बे आलफनसानि मांखरसालियाव फैनानै आङो बे आंनि न'खरनि थाखाय आरो आंनि देहानि थाखाय एसे देहा नोरजिया जानायनि थाखाय आङो एसे आर'ज बिनो फैदों बे फिसा आलफनसाया आंनि थाखाय न'खरनि थाखाय आफा इसोरनाव बिस'ना होगोन होननानै आं फोथायो निस्सय आफा इसोरा फिसा आलफनसानि बिनायखौहाय आफा इसोरा खोनासंगोन आइ मारिया खोनासंगोन होननानै जों फोथायनानै बेयाव फैदों आं दा बिनि मांखरसालियाव ममबाति आरो आगरबातिखौ सावनानै आं बेखौ बेनाव आर'ज बिनांगोन दि आफा इसोरनाव बिना होथों होननानै आंनि न'खरनि थाखाय बा आंनि थाखाय आं बेखौ बुंनानै आदसा बे नानि आलफनसानि मांखरसालियाव केन्डेल सावनानै ना माबाफोर बेनिफ्राय हाफोरबो लांगोन नामा नोंलाय औ आङो फोथायदोंदि जे फिसा आलफनसानि जिथु मांखरसालियाव थानाय हा बेखौ आङो लांनो फैदों दा बेनि जोङो फोथायदोंदि जे फिसा आलफनसानि हाखौ जोंनि जिथु नोरजिया देहा जानायफ्राव जिखुनु माबा मोनसे बेमार जानायफ्राव जोङो बेखौ बाहायोब्ला फोथायनानै जोङो इउस खालामोब्ला निस्सय इसोरनि अननाय आरो बोरा मिराकेला जोंनाव जाफुंगोन बा निस्सय जोंनि देहाफ्रा बा जोंनि जिथु नांगौ बे गासै नांगौ जाफुंगोन बेखौ आङो फोथायो आदसा बे आलफनसानि हाखौ दैमालुआ एबा आंनो बेखौ नोंनो लांब्ला सोखाजागोन एबा हामगोन होननानै आंनो जासिदोंना ना गावनि गोसो जानानै नों लांनो फैदों बेखौथ' आदाया जासियाखै आं निजे गोसोजों खांनानै आङो फोथायनानै फैदों निजे आंनि गोसोजोंहाय निस्सय फिसा आलफनसानि मांखरसालिनि हाखौ आङो आंनि गोसो गोरबोजों आं लानानै फैदों बेखौ रावबो आंनो जासियाखैबो आङो फोथायनानै आंखौ लांफैदों आदसा दा नोंथाङाबो बबेनिफ्राय फैदों एसे बुंनो हागोन ना आङो मा नाम बेनिफ्राय मा थांखिखौ लानानै आङो रौता पारिसनिफ्राय फैदों रौता पारिस 2 नं 4 नं धनसिरि नामा आनन्द दैमारि दा आं बेयाव फैनायनि थांखियानो जाहैबाय जोंहा नैबे आदा दैमालुनि बेयाव फैनायनि थांखिया जाहैबाय जोंहा फिसा आलफनसानि जिथु मांखरसालिनि हाजों गोबां बेमार आजारफ्रा हामो होननानै जों मिथिदों बेखायनो जोंबो बे बेमार आजार जाहाथे फिसा आलफनसानि मांखरनि हाजों जोंबो बेमार आजारफ्रा हामनाय बायदि जोंबो बे थांखिखौ लानानै दिनै आलफनसानि मांखरसालियाव हाखौ लांनो थाखाय फैनाय जादों आदसा बे नानि आलफनसानि हाजों हामो होननानै एबा बेनाव बिनानै फैयोब्ला सोखाजायो होननानै आंनो नोंथांमोनखौ लिंहरदों ना गावनो गोसो जाना फैदों आङो बेक्तिगत गावनो गोसो जानानै फैदों थारमाने जायफोरा फैनानै हाखौ लांनानै प्रमान मोनदों बिसोरनिफ्राय जों मिन्थिना मोनदों बेखायनो
आं गावनो गोसो जानानै फैदों। जोबोद गोजोन्थाव। दा नोंथाङाबो बे गावनि गोसो जानाय फैनाय माने जिसुनियावबो गावनि फोथायनायखौ खोन्थानायब्लासो जिसुआबो बै समाव बे जायहा फोथायो नोंनि फोथायनाय नोंखौ सोखाबायना बेनिखायनो नोंनि फोथायनायासो नोंखौ सोखा। आलफनसआ जेबो बोलो गैया बे सोखाया माने बिनि आत्माया सोरगोआव दं होननानै फोथायनानैसो बे बिसोरनो खावलायनो थाखाय फैयो। दा बेथ' सोखाग्रा नङा बेथ' बिसोरनासो होयो दा। बिसनासो होयो। जों बे थांखिखौ लानानैसो फैदों। दा नोंथांमोना बे जायगायाव फैबाय जोबोद दा दसे उनाव नोंसोर बे जायगायाव हाबनो हासिगोन। आलदागाफोर आरोबाव दा नै जोंनि गेजेराव सासे इसोर अनसुला फोथायसुला दिनै बे टेरिट'रिनि गेजेरजों दानि आलफनसनि मांखरसालियाव जोंनि उदालगुरि टाउन काथौमन्दिरनि मांखरसालियाव फैनायदों। आं बिथांनाव आरोबाव सोंनो फैयो नोंथाङा मा नाम आरो बबेनि आरो मा थांखिखौ लानानै बे जायगायाव फैदों ना गोसो जाना फैदों ना सोरबा ज'ज'बैसो लाबोदों एसे बुंनो हागोन ना? गिबि गिबियावनो खुलुमबाय। आंनि मुङा मनधन काक्लारि। आङो गवालपारा डिस्ट्रिक्ट दुधनैनिफ्राय फैदों। आङो बे दैमालि आदानियाव फैनायनि गुबै रिजनानो जाबाय आं गावनि गोसोनि खारनै फैदों। आं नोंथांनियाव 2010 मायथाइयाव खनसे फैदोंमोन आङो आगोलनि समावनो। बै समाव आं गावखौनो गाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो दिनैबो फैनानै आङो जेला प्रेयार सोलिगासिनो दङ बे फैनानै जेला आङो आइ मारिनि खाथियाव थांनानै आर'ज गाबहैयो आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जोंहा न'खरनि खारणे लोगोसे आंनि गावनि जिउनि थांखि बेफोर गासै थांखिखौनो लानानै आं आदा बेसिम फैनाय जादों। आरो बेखिनियानो आदा। आदसा बेनिफ्राय बिसोर फैनायाव बेथ' जोंनि उदालगुरि टाउन काथौमन्दिर मांखरसालि बेजों लोगोसे फिसनानै आलफनसनि बे खाथियाव फैनायनि थांखिया मा उद्देश्य बेखौ एसे बुंनो हागोन ना? आलफनसानि बिनानावनि खाथियाव फैनायनि गुबै थांखियानो जाबाय जों बेथ' सोखाया जेबो बोलो गैया मा थांखिखौ लानानै फैदों? इसोरनि अननायाव दिनै आलफनसाया बिनानावा जोंनि गेजेराव गैलासि थेवबो जोङो बेखौ बिसास खालामो जे बिनि फबनाय हानि जेबो हा बेखौ जोङो लांनानै माबा मोनसे थांखि लानानै लांब्ला जोङो बिसास मोनसे गाव गोसो गावनि फोथायनायजों खोनागासिनो दङ। जोंबो बेखौनो फोथायनाय लानानै फैदों बेयाव। बे जोंनि गोरा गोसो फोथायनाय लानानै फैदों। दा बेखौ लानानै जाहाथे जोंबो माने मोनसे सोखाजानायखौ मोनगोन होननानै सानो आरो गोसो फोथायनाय दङ। नोंहा माबा मोदोमनि बेरामफोरबो दं नामा? दायो बेराम दङ दंनायाथ'। गोबां डाक्टार अजाफोरजोंबो जों सोखाजाया नाथाय इसोरनियावबो इसोरनि अननायजोंबो सोखाजानायखौ जोंहा फोथायनाय दं। आरो आलफनसआथ' सोखाया। दा नोङो बेखौ बबेहाय दं होननानै सानो? सोरगोआव दं ना मा इसोरजों लोगोसे दं होननानै सानो ना? आं सानो जोंनि बिनानाव आलफनसाया दिनै इसोरजों लोगोसे दङ। मानोना बियो गोबां इसोरनि सासे उन्दै खुदिया सिबियारिबोमोन। इसोरजोंबो नांथाबनानै थायोमोन जाहाथे बेयो आं बिसास खालामो इसोरजोंनो बेयो लोगोसे दङ दायो। नों आलफनसखौ आगोलाव उन्दैयाव एबा मालाबा नुदोंमोन नामा गोथाङाव? आं गोथाङाव नुवाखैमोन बाट आं मबाइल फट'आवसो नुदोंमोन उन्दै समाव। जोबोर दा बेनिखायनो जों फोथायो माने इसोरजों लोगोसे थायाब्ला सोरगोआव थायाब्लाथ' सोरबा बिनियाव बिसनानै बिनि आत्माफ्रा जोंनि थाखाय बिसना होनो हाया। गोबां सुबुङा थैलांबाय नाथाय बिसोरनियावबो जों गोथारफोरनावबो बियो आलफनसआ गोथार नङाब्लाबो जोंहा फोथायनाय दं निस्सय इसोरजों लोगोसे दं। ओंखायनो दा नोंनि फोथायनायखौ जों माने गोजोना हामबायसो दे। गोजोन्थों। नोंनि नामा मा नाम? जुतिमुरि मादै। नों बबेनिफ्राय फैदों? दक्षिण आदसा नोङो इसोरखौ अनो दा? अनो। नों ख्रिस्टियान? आदसा नोङो मा जाथाय जादोंमोन दे एसे बुंनो हागोन नामा? नोङो माने नोंनि जिबनाव मा जादोंमोन? आंनि जिबनाव जेबो जाथ'वाखै। जेबो जायाखै? नांलाय खमलाय जायाखै? लोंनाय जानाय फेनायफोर दंमोन नामा? बेफोरलाय दङमोन सिगाङाव दङमोन। सिगाङाव दङमोन। जौ लोङो? जौ लोङा। माथो भां जायो? भां जाया। जेबो जाया? सिगारेट बिरिल'सो। सिगारेट? सिगारेटजों मा जाफै नोंलाय? जेबो जाया। जेबो जाया। जेबो जाया? नों सिगारेट सोबनो मोजां मोनो? दाबो सोबो नामा? लाबोफादो नामा? लाबोफायाखै। नोङो मा जोहोलाव ना हाबा जाबाय? हाबा जायाखै। बेनिफ्राय नों बबेसिम फरायदोंमोन? 10सिम। क्लास 10सिम। नों फरायनायखौ गारबाय नामा? गारबाय औ। मानो गारखो नोङो? देनाय गोसोआव थाया। गोसोआव थाला। गोसोआव थाया? बेसे समनिफ्राय नों सिगारेट बिरि जौ बेफोरखौ बाहायबोदोंमोन देनाय? बबे बैसोनिफ्राय? क्लास 8निफ्राय। क्लास 8निफ्रायनो? दा नों बेखौ सिगारेटखौ नोङो दिनै बे जायगायाव फैनानै एबा बे थांखु बिरि सिगारेट बे निसा बुस्थुखौ गारनो हागोन ना हाया? हागोन। थांखि लाबाय? थांखि लादों। नों सासे मोजां जोहोलाव जानानै आदसा बे मैखुनाव सोर थायो? इसोर थाना थाया?
आरो बे मोदोमा सोरनि इसोरनि इसोरनि ओंखायनो गोथार बाइबेलाव गोथार पलुस बुंदों नोंसोर मिथिया नामा नोंसोरनि मोदोमा इसोरनि थाग्रा न' सोर बेखौ आद्रि खालामोब्ला इसोर बेखौ आद्रिया मा लोंनाय जानाय फेनाय सिगारेट बिरि थांखु जौ बेफोरजोंबो इसोरनि बे गोथार न'आ बे मोदोमा जों बेफोरजों गाज्रिजों इसोरनि होनाय बे न'खौ आद्रि खालामनाङा दा नोङो दिनैफ्राय नों बेहाय फैनानै नोङो बे ज्योति प्रेम मिनिस्ट्रि सेन्टाराव फैनानै गोजोननाय मोनदोंना मोनाखै मोनदों सार दा थांफिननानै बिरि सिगारेट जौफोरखौ लोंफिनगोन नामा नोंलाय लोंफिना गारनाय थांखि लाबाय आरो दिनै नोङो बे नानि आलफनसनि मांखरसालियाव मा थांखिखौ लानानै बिनो नागिरदों नोंलाय केन्देलखौ लानानै केन्देल सावना गालां मा साननानै बिनो नागिरदों माबा मोनसेथ' थांखि दंना जेनेबा नोंनि बेरामनि ना नोङो बे निसा बुस्थु जानायखौ लोंनायखौ गारनो थाखाय थांखि लादों ना जेरै गोजोनै सोरगो मोनहैनायनि थाखाय बिनि थाखाय सोरगोआव नोंबो सानसे समाव थैनायनि उनाव सोरगोआव मोनैनि थाखाय आलफनसानाव नोङो बेखौ बिसोरनो खावलायनो फैदों ना दे नोङो दिनैफ्राय बे निसा बुस्थु जानायखौ गारदो नानि आलफनसानावबो नोङो बिसोरनो खावलायदो दे हामबायसै गोजोन्थों थांखिखौ लानानै बे नानि आलफनसानि मांखरसालि दं बेखौ आं क'क्राझारनिफ्राय फैदों औ दे बुं ओमफ्राय आंहा गोबाव सम जाबाय आङो बेबादिनो उदैनि गेस्ट्रिकजों आंनाव गोबां बिदिनो प्रब्लेम दं आरो उदैनि गेस्ट्रिक किडनिनि प्रब्लेम आरो हार्ट ओमफ्राय थाइरड ओमफ्राय बिदिनो बिराद देहायाव सान्थि गोजोननाय मोना मोदोमाबो एखमबा गुसु गुसु मोनो एखमबा हांथोनो थोनोबो मोनो मुलि जाबाबो आं सोखा जानायखौ मोनाखै बिनिखायनो आं बे सफैनायनि थाखाय आयं आलफनसाखौ आङो इउटुबाव नुनानै मोगथाङाव नुवाखैबाबो आं दुखु मोनदों आयं बे हादरनिफ्राय रुंसारि जालांबाय आयं जाहाथे आयं आलफनसाया जाहाथे आइ मारियाजों आफा इसोरजों आलो गोजोन थानो मोननाय बादि फोरबोआव आरो दिनै फंबाय दैमालु आरो बे न'खरखौबो आइ मारिया आफासनाव बिस'ना होनाय बादि आयं आलफनसाया आरो आंनि देहानि थाखायबो आंनि उदैनि गेस्ट्रिक आरो किडनिनि प्रब्लेम हार्ट आरो थाइरड आरो गासै बेमारफोरखौ आइ मारिया आफासनाव बिस'ना होनाय बादि आयं आलफनसाया नों क'क्राझार बबे गामियालाय हादानपारा बेनिफ्राय नोङो बे अदालगुरियाव फैनाया मैया फैदोंना दिनैसो आं मैया फैदों आं बे बियादै समायनानाव फैदों आरो आदसा बियानो आदसा समायनानाव फैनानै थाफैबाय औ ओमफ्राय आरो बेजों लोगोसे दिनै फैनानै नोंनि गोसोआव माबायदि मोनदों आं बिराद गोजोननाय मोनदों आयं आलफनसानाव फैनानै निस्सय आङो आयं आलफनसाया आइ मारियामनाव आफासनाव बिस'ना होगोन आरो आं मोजां जागोन आदसा बेनिफ्राय आलफनसानियाव नोङो मा थांखिखौ लानानै बिनो फैदोंमोन बेखौ एसे बुंनो हागोन ना आं आलफनसावनो थांखि लाना फैनो आंनि बे देहानि थाखायनो फैदों आङो नों मा केन्देल सावबाय औ बेनिफ्राय नोङो बेनियाव माबाफोर हाफोर लादों नामा औ लाबाय आङो हा लाबाय ओमफ्राय बिबार लाबाय लानो थिनदों ना नों गावनि गोसोजों आंनि गोसोजों लादों आङो बेखौ गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरो दैमाला गावनि फिसाजोनि हाखौ एडभार्टाइज होनानै लानो थिनो आरि होननानै ना आंनो नोंसोरनि एडभार्टाइज होनानै ब्रा ब्रा जज'बस्थि बे हाखौ लाब्ला हामगोन आरि होननानै नोंसोरखौ लेंहरदोंमोन ओहो लेंहराखै गोजान जायगानिफ्राय क'क्राझारनिफ्राय फैबाय दे नोंनि फोथायनायखौ इसोरा अनबाय बेनिखायनो जिसाबनो नोंनि फोथायनायखौ सोखागोन दे हामबायसै दे अन्दागाफोर आं बे नानि आलफनसानि मांखरसालिनि मोखाङाव सोरबा बिगासिनो दं आरो बे समावनो गोबां फोथायारिफोरनियाव साफा साफा आङो मोगा मोगि लागासिनो दं दे नोङो बबे गामिनि आरो मा नाम आरो मा थांखिखौ लानानै दिनै बे नानि आलफनसानि बे आरो जोंनि अदालगुरि टाउन खाथि मोदोनि बे मांखरसालिनि सेराव फैदों नों एसे बुंनो हागोन ना आं गगामुगनिफ्राय फैदों बबेनिफ्राय गगामुग दे बुंदो दे ओमफ्राय आङो नानि आलफनसानाव केन्देल लाबोनो रोंदिया माने आं बिस'ना लाबाय आंनि टिउमारा हामजानायखौ मोननाय बायदि एसे गोबाव जाखो नोंनि टिउमार बेमारा आं बेखौ मिथियाखैमोन मिथियाखै बबे समनिफ्राय दिनै टिउमार जादों होननानै मिथिखो आङो लास्ट मान्थनिफ्रायसो मिथिदों लास्ट मान्थनिफ्राय जुन 28निफ्रायसो मिथिदों बेनिफ्राय नोंनि नानि आलफनसानि बे खाम्फायाव केन्देल सावबाय नामा आं केन्देल लाबोदिया अब्लाबो नों बिबाय आङो आरो बिनानै हाफोरबो लादों हाबो लाबाय आदसा बे नोंखौ नानि आलफनसानि खाम्फायाव एबा मांखरसालियाव बिनो होननानै आङो नोंखौ लेंहरदों ना नों गावनि गोसो जाना फैदों आं गोसो जानानै फैदों नोंजों सोरबा फैफादों हासबेन्ड फैदों बेखौथ' मिथिबाय दा नोंसोर सानैजों बिसि फिसाय फोथायनानै बे जायगायाव फैबाय बेनिखायनो निसै फोथायनासो सोखागोन बेनिफ्राय बे टिउमारखौ नोंसोर अपारेसन खालामबाय नामा खालामाखै नोंसोर खय बोसोर जाखो हाबा जानाया 3.5 बोसोर 3.5 बोसोर जाबाय दा नों मा मावगासिनो दं आं टिचार मावगासिनो दं नोङो गगामुगनि नाथाय नों बबाव हाबा जायामोन क'क्राझार बबे जायगा सराइबिल नास्रायबिलाव आदसा बेनिफ्राय नोंनि फिसाया मा मावो टिचार मावो प्राइभेटआव
आदसा अब्ला जों दान्दिसे उनाव बेनिफ्राय नों दा आं सोंनोसै बे जायगायाव नोङो फैनानै बे ऋतिकजों आरो लोगोसे बे मांखरसालाव बिनो फैनायजों नोंनि जिउआव माबायदि मोनदों एसे बुंनो हागोन नामा? आं जोबोद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय आरो न'आव थानाय समावहाय गुथे एलार्जि माने मानजोबनाय जादोंमोन ओमफ्राय दहाय फुङावबो एसे एसे मानदोंमोन जेब्ला आं इयाव फैनो होननानै ओंखारबोयो होमबा माननायाबो गैया जानानै थादों ओमफ्राय आं आरो इमान गोबावबो जिरायनो हाया ओमफ्राय दहायो मोजाङैनो जिरायनो हादों आङो जेबो मोनाखै देहाखौ रेजें मोन्दों। दा नोंनाव सोंनोसै नोंनि न'खराव सोरबा सिस्टार फादारफोर दं नामा? फादार सिस्टार दं मा नाम आरो सोर बेखौ एसे बुंनो हागोन नामा? सिस्टार रन्जितायाथ' गैला गोमाना थांबाय। मा जानानै गोमाखो? ब्लाड केन्सारानो जादोंमोन। ब्लाड केन्सार ना एसएलइ बेमार? एसएलइ बेमार माने ब्लाड थैयाबो रानलाङोमोन। थैया रानलाङो नानि आलफनसानि एखे बेराम जादोंमोन। जेब्ला बियो मोजां समाव नानि आलफनसानि बेमारखौ आरो बियो नायबाय थायोमोन बियो इउटुबाव नायनानै आंनाबो नानि आलफनसा बायदि जादोंमोन आंबो हामनो रोंनाय नंला आंनाबो बिदि होननानै माने गाव निजेनो नायनानै मिथिदोंमोन आंनि बेमारा हामनाय नंला थैजासे बिदिनो थासिगोन थेवबो जोंनो न'खराव खिथायाखै बियो गावनो सहायनानै थादों बुहुद सानायखौ लानानै बियो थैलांदों। बिराद सानाय फैयो बे सानाय दं ओमफ्राय आदा दङ फादार बियो मा नाम? फादार अजित दैमारि। बबेहाय थायो दा? इटालियाव दंमोन दायो न'आव हलिडेनि थाखाय फैदों ओमफ्राय रिट्रिट लागासिनो शिलंआवहाय। माब्ला थांफिनगोन इटालियाव? आगष्ट 6 बे सुथि लाना मास मोनसेनि थाखाय फैदों जोबोर गोजोनथाव दा बेनिखाय नोंखौ हामबायहोयो आं नों दान्दिसे उनाव नोंनि हासबेन्डखौबो आङो लोगो हमसिगोन दे हामबायसै। अन्दागाफोर जेनै बिसोरो आलफनसानि मांखरसालिनि सिङाव हाबनानै गाव गावनि जेंनाफोरनि थाखाय न'खरनि जेंनाफोर मोदोमनि जेंनाफोरनि थाखाय केन्डेल सावनानै बिथांमोना नै हान्थु खेरायनाय बेनो थाखाय थामथिम जाबाय। मानोना अखाफोर दानफ्रामो 13 खालाराव बे जायगायाव फैबाय थायो गोजानारि खाथिनि दा बिथांमोना दिनै बे जुलाइ अखाफोरनि 13 खालारनि थांखिखौ लानानै बिथांमोना दिनै बे जायगायाव आलफनसानाव बिनो फैदों आरो गोबां बिनानै थांखांबाय अब्लाबो जा माखासे सासे सानै दं बिथांमोना गाव गावनि थांखिखौ लानानै बे जायगायाव बिनो फैदों। बे माखासे फैबावगासिनो दं आरो बे जोंनि टाउन मण्डलि उदालगुरि टाउन खाथि मण्डलनि बे मोनसे मांखरसालि गोबां बिदा फंबायफ्रा थैनानै थांबाय बिथांमोननि थाखाय जों बे जायगायाव बिनो गाबनो फैदों। गोबां थैनानै थानाय बिदा फंबायफोरखौ लानानै अनलायग्रा आइ आफा बिनानावफोर जेरै जोंनि फोथायनाया सानसे समाव जिसुनि नैथि फैनाय समाव गासैबो बिसोरो सिखांफिननाय गेदेर मिजिंखौ लानानै फबजाबाय बेनो जोंनि गेदेर फोथायनाय। थैबायब्लाबो जि समदानि जेरै जन 11टा पस्टफोराव आंखौ फोथायनो थैग्राफ्रा थैब्लाबो गोथाङै थागोन दा बे फोथायनाय बिसोर थैलांबाय बिसोरनि थाखाय गोथाङै थागोन जों दा बेनि थाखाय जों अनजागा लोगोफोर दिनै बे दाननि 13 खालारनि गेजेरजों आरोबाव गोबां फोथायगिरिफ्रा नैबे उदालगुरि टाउन काथलिक मण्डलिनि मांखरसालियाव बिनायजों लोगोसे रुंसारि आलफनसा बर' नार्जारिनि बे फसंनाय खाम्फानि खाथियाव गाव गावनि थांखिफोरखौ लानानै बिनो गानो फैदों आरो जों बिनि खाथियावनो नै गोबां आइ आफा बिदा फंबायफ्रा गाव गावनि थांखिफोरखौ लानानै केन्डेल सावनो आरो सोरबाबा बिनि सेराव थानाय हाफोरखौ लानानै गावनि बेरामफोरनि थाखाय गुबुन गुबुन थांखिफोरखौ लानानै बिनो थाखाय गोजाननि खाथिनि फैदों गवालपारानि मेघालयनि क'क्राझारनि उदालगुरिनि तेजपुरनि भालिंपुरनि आरो गुबुन फोथायगिरिफोर गोबांफ्रा गोबां बिसोरनाव बुंदों जेरै माथाइनि डाक्टरफ्रा ओइ मेंनाय आरो बिबानगिरि फाननायफोर नोंसोर आंनियाव फै आं नोंसोरखौ जिरायनो होगोन बेनिखायनो गोबांथार मेंनायफोरजों सैतानफोरजों नासयजानायजों आरो गोबां जिउआव दुखु सैनाय आरो पापनि गिलि बिमाखौ सोनानै मेंनायफोरखौ आलफनसानि गेजेरजों बिसोरनो गाबथानो थाखाय बिसोर बे जायगायाव हान्थु खारिनानै गाव गावनि थांखिखौ लानानै बिसोर बेनो फैदों। दिनै जोङो अन्दागाफोर बिथांमोननि दान्दिसेनो केन्डेल सावनाय आरो बिथांमोननि गोसो गोथारै बिनायखौ जों दान्दिसे नुनो मोनगोन। फै जों अब्ला फारि फारि नायलांनि।